क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव दोरोङारि दामजु दामनाय आरो बानायनाय मावबादा खुंदों। गासै 30 सान एबा दानसेनि हाबाफारिजों हारिमु आफादा दोरोङारि दामजु दामनाय आरो बानायनाय मावबादाखौ बागानसालिनि मावख'आव खुंफुंनाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बानजायनायाव लोगोसे बिटिआर सरकारनि मददजों गासै 30 साननि बेसेन नाङै बर'नि दोरोङारि दामजुफोर जेरै खाम, सिफुं, सेरजा दामनाय आरो बानायनाय मावबादाखौ खुंनाय जायो। बे मावबादायाव बिटिआरनि हारिमु बिफाननि सिएसडि पामि ब्रह्मआ बाहागो लानानै बेखेवना होयो। क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव दिनैनिफ्राय फैगौ 22 फेब्रुवारिसिम बे मावबादाया सोलिबाय थागोन आरो बे मावबादायावनो फोरोंगिरि महरै अस्तार सन्दे बसुमतारी आरो राजेन ब्रह्म नुजाथियो। दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्म, लेङाइ आफादगिरि चक्रधर नार्जारी, क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि आफादगिरि बिजिरगिरि बसुमतारी आरो डक्टर गोमोथाव बसुमतारी, मेनखा बसुमतारी, रिता बसुमतारी आरो माखासे सोलोंसाफोराबो बाहागो लादों। दिनैनि बे जिन्थु वर्कशप बेखौहाय जोङो मानगोनां जोंनि बिथां चिफ बिटिआर श्री प्रमद बर' सारनि गाइडेन्सआव ओमफ्राय जोंनि इएम कालचारेल एफेयार्स श्री दावबैसा सारनि आन्दाराव जोङो लानो हादों। ओमफ्राय हारिमु आफादा बिराद मोजां खामानि मोनसे बेखौ आखायाव लादों। दा फार्स्ट टाइम जोंनि बिटिआरआव बेबादि मोनसे वर्कशप जादों जेराव जोंनि खाम, सिफुं, सेरजा जोंनि ट्रेडिशनेल इन्सट्रुमेन्ट्सखौ दानायनि थाखाय 1 मासनि थाखाय जोङो सरकारनिफ्राय एसे फाइनान्सियेल हेल्प होदों। ओमफ्राय बेनि माबायाव आन्दारावनो जोंना जे गोदान सात्रफोर दङ सोलोंनो गोसो गुदुं, बिसोरो अनेक सोलोंनो हागोन। ओमफ्राय दा खालि मोसानाय बा दामनायजोंसो जाया, जोंनो बानायनायखौबो नांगोन। बे इन्सट्रुमेन्ट्सखौ मारै बानायो, सेरजाखौहाय मा वुडजों बानायो, माबादि टाइम नांगौ, बेसे फैसा नांगौ, बेफोरखौबोथ' जों मिथिनांगोन। ओंखायनो बे फार्स्ट टाइम मोनसे वर्कशप लानाय जादों। ओमफ्राय आङो बिराद पजिटिभ आरो बेनो जोंनि हारिखौबो आवगायनानै लांगोन। नङाबाथाय जोंना बे लासै लासै गोमानो हागौ। खारन दा बानायनाय दानाय मानसियानो बारा गैला। बुंनो थाङोबा एक्सपर्टआनो बिल' 100 बा बिल' 50ल'सो जागोन बुंनो थाङोबा। दा बेखौनो फोरोंनो थाखाय जों बेखौ दा हारिमु आफादा आखायाव लानायखौ बिराद गोजोनथाव खोथा। बेखौनो दा बे दिनैहाय जिन्थु फार्स्ट स्टेप लादों दानायनिखौ, जोङो बेखौनो इन्सटिटिउसनेलाइज खालायनो नागिरगोनहाय उनावहाय लासै लासै। खारन मोनसे खामानिया सानसेयैनोथ' जाया, नांगौबा जोंना कयेक मास नांगोन बा नङाबा बोसोरसे बोसोरनैबो नांगौ जानो हागौ। खिन्थु जोङो दिनै आगान होबाय, ओमफ्राय बेखौ एकदम जों फोजोबनायसिम जोङो लानो नागिरदों। गिबियावनो नोंथांमोननिसिम आरो नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमुनि आफादनि जानानै बयनिसिमबो रोजा रोजा हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा जे बिटिआर सरकारनि जे रां अनसुंथाइनि गेजेरजों 30 साननि जे जोंनि बर'नि दोरोङारि जे दामजु जेरै खाम, सेरजा, सिफुं, बेखौ जोङो दानाय एबा आरो दामनाय, बेनि वार्कशपखौ जोङो 30 साननि थाखाय लादों आरो बेखौ मदद होदों जोंना बिटिआर सरकारनिफ्राय। जोंनि गुबै थांखियानो जाहैबाय जे जों दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोंनि मोसानाय, दामनाय देनाय बेफोरखौ जों खामानि मावबोबाय थादों आरो बेजों जोंनि जे हारिमु बिथिङाव गोबां जोंना जौगासार जाबोबाय। गोबां सोलोंसाफोर दंसै, गोबां मोसाखावरिफोर दंसै, गोबां जोंना रिंगु दामसाफोर दंसै। नाथाय जोंहा नैबे बिथिङाव जोंहा उन जानानै दंमोन जे जोङो खाम दामनो रोंगौ नाथाय बानायनो रोङा, जोङो सेरजा दामनो रोंगौ नाथाय जों सेरजा बानायनो रोङा, सिफुं सुनो रोंगौ नाथाय जोङो सिफुं बानायग्रा जोंनि गेजेराव आसियाव साननो हानाय मानसियानो गैया। जों बेनि थाखायनो बेखौ मोनसे परिबेस लाबोनो नागिरदों, जों मोनसे थासारि लाबोनो नागिरदों जे जोंनि गेजेराव खाम, सेरजा, सिफुंखौबो जे बानायनांगोन। जोङो दामनो रोंब्लाल' जानाय नङा, जोङो मेथाइ खननो रोंब्लाल' जानाय नङा, मोसानो रोंब्लाल' जानाय नङा, जोङो बेखौ माबोरै बानायो, सिफुंखौ माबोरै बानायो, सेरजाखौ माबोरै बानायो, बेखौबो जोङो रोंनांगोन। होमब्लासो जोङो जोंनि जे गोजोर हारिमु
जों बेखौ लाखिनायाव बर'नि गुबै हारिमुखौ लाखिनायाव जों अब्लासो आबुं जागोन आरो इयुनाव जोंनि हारिमुखौ जोङो जौगाखांहोनो हालांगोन आं बेखौ मिजिंथियो। बेखौनो दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि बर' लाइमोनफोरखौ जे खावलायनो लुगैदों, नोंगौ जोङो मानिनांगोन दिनै जोंनि गेजेराव जोंनि लाइमोनफ्रा दामनाय देनाय मोसानाय खननाय बेहाय गोबां एडभान्स जाबाय, रोंबाय। नाथाय जोङो मोनसे जिनिसा जोंहा थालांदों, जोङो सेरजा सिफुं खाम बेफोरखौ बानायनायनि थाखाय जोंनाव एक्सपिरियेन्स गैया, रोंगौथि गैया आरो जों बेनि थासारिखौ जोङो होनो हायाखै। बेनि थाखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बर' लाइमोनफोरखौ खावलायनो लुगैदों, जों दिनै 30 साननि जे बेसेन नाङै मोनसे मावबादा खालामदों, जाय बिथांमोनहा दिनै सोलोंनो फैदों बिथांमोनहा जाहाथे मोजाङै सोलोंलांगोन, रोंलांगोन आरो इयुनाव गावबागाव ओनसोलाव फोरोंहैगोन आरो फैबाय थानाय समाव जाय बिथांमोनहा सोलोंनो दिनैनि बे 30 सानाव सोलोंनो मोनाखै, उननि समाव बिथांमोनहा सोलोंनानै जे जोंनि बर'नि हारिमुखौ जाहाथे गोजोर खालामो आं बेखौनो खावलायनो लुगैयो। आफादगिरि जानानै आरो दिनै बे 30 सान बेसेन नाङै जे मोनसे वार्कशप, बे वार्कशपआ खाम आरो सेरजा दामनायनि सायाव। दा बेखौ बिटिसि गभर्नमेन्टआ स्पन्सर खालामदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा बेखौ मावनायनि हाबाफारि लादों। बे जोबोद गोजोनथावल' नङा, बाख्नायथाव। बेखौ बाख्नायनांगोन, खारन जे जिनिस जोंनि बे मोनसे थालांनाय हाबाफारिमोन। बर' हारियाव सेरजा दामग्रा गोबां दंसै आरो खाम सिफुं दामग्रा गोबां दंसै, खिन्थु नैबे हाबाफारि दाननाय बा बानायनाय हाबाफारि बेखौ गोबां गैया। बे जोंनि सासे सानैनि गेजेरजोंनो मार्केटाव मोननो गैया जानानै खुनुरुखुम अर्डार बायदिसिना थिननायनि गेजेरजों खुनुरुखुम सामहाव मेनेज खालामनानै दामनाय जायो। खिन्थु जोंनो नांगौ एभेलेबेल। माब्लाबा समाव जोङो 100 जनियाबो दामनांनो हागौ, 1000 जनियाबो दामनांनो हागौ। बे समाव नांगौब्ला जोंनो मोनसे इउनिफर्म बे दामनाय दामजु आइजेंखौ नांगौ। खामानो होन मोनसे रोखोमनि, सेरजानो होन मोनसे रोखोमनि। ओंखायनो बे जिनिसखौ नोजोर होनानै जोंनि जिहेथु समाजावहाय दामनाय देनाय खननाय मोसानाय आरो ट्रेडिसनेल मिउजिकखौ जे लाखिनायनि बयहाबो मोनसे गोसो नांबाय आरो बे जिनिसखौ लाखिनानै आरो फोसावनानै आरो मोनसे रोखोमसेयाव दोननायनि थाखाय बयनावबो मरलेस जिहेथु गोसोआव फैबाय। गतिके जोङो बेखौ नोजोर होनानै जोंनि बे ट्रेडिसनेल मिउजिकखौ गोजौ फारसे लांनायावबो जों गोसो होनांगौ जिहेथु। ओंखायनो जोंनो मोसानाय दामनाय देनायाव जेरैहाय आखा फाखा जाबोबाय, खिन्थु बे बानायनायखौ जों मालायनि सायाव निर्भर खालामाबालानो गावबो बेखौ बानायनानै दामनो हायो नामा, बा बानायनानै गुबुननोबो फाननो हायो नामा, बा एभेलेबेल जों समाजाव खालामनो हायो नामा, जाहाथे गुबुनफ्रा नागिरनायाव मोनो, बा बेखौ जों फाननानैबाबो रां आरजिनो हायो। बेक्तिगत'आवनो होन बा सांगठनिकआवनो होन, बे नोजोरजों बेखौ दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जों आगोलनिफ्रायनो सिन्था खालामबोदोंब्लाबो बेखौ जों मोगथां महराव दोननो हायाखै, बा थिग बे रोखोम गभर्नमेन्टनि अनसुंथाइ मोनबोयैयाव बा आसा खालामदोंबाबो मोनस्लाबैयाव जाथ'वाखै। दा खिन्थु दिनै गभर्नमेन्टआबो गोसोखांनायजों दुलाराय बर' हारिमु आफाद क'क्राझार जिल्ला कमिटियाबो नाजानायनि गेजेरजों बे मोनसे बिगिनिं स्टेप, जोंनो जोंनि दामग्रा देग्राखौ जों माने दिहुननानै बा दामग्रा एक्सपार्ट जानानै जाहाथे गावबा गाव नांगौखौ जोङो बानायनानै गुबुननोबो फाननो हायो, बे नोजोरजों बानायनो लानाया जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बेखौ जोङो ओरैबायदि माने मोजां मोननो हायो, जेरावहाय बेखौ बानायग्राया सासे सानैल' दङ आरो गोबां दङब्लाबो बिसोरनि बानायनायफ्रा गोबाङानो बाहायजाथाव बा मोजां टिउन फैया बा रिङा बा देंखोआ मोजां ओंखारा। बेनि थाखाय जोंनो मोजां नांगौ। दुलाराय बर' हारिमु आफादा वार्कशपनि गेजेरजों मोनसे सिद्धान्त बा थांखि लादों, जे मोनसे खामा बा सिफुङा सेरजाया मोनसे मेजारमेन्टनि सायाव बानायोब्ला ओरैबायदि मोजां रिङो, आरो बे एक्सेपसनेल मेजारमेन्टखौनो सारा जिल्लाफोराव जों बानायनो होदों। सोरबा जुदि बानायोबा नैबे मेजारमेन्टजों बानायनांगौ, मोनसे कमन मोनसे एक्सेपसनेल जे मा जागोन बियो सास्टेनेबोल मोनसे मेजारमेन्ट। बे जिनिसखौ जोङो बानायनायनि मोनसे डाइरेक्टिभ्स होनानै दंखायो। दा बे मेजारमेन्टजों जाहाथे बानायो आरो बे बानायनाया इयुनाव खुनु इउसलेस जानाय नङा, बेखौ बयबो मोजां मोनगोन आरो जायखौ जों दामनो हायो। खारन मोनसे जिनिसा बेनो, जोंनि कयेकजन दामगिरिफ्रा बानायगिरिफ्रा जुदि हथात थैनानै थाङोबा जों बेखौ रावनिफ्रायबो मोननाय नङा, आरो बानायग्रा बेबायदि मोनाब्ला होमब्ला जोंनि हारिमुवा गोदोयैनो माथो बाथ्रा थाबावनो।
ओंखायनो गोदो जानो गिनानै बा बेखौ जोङो गोथाङै दोननो बा बुरजा रोखोमै कुवान्टिटियाव दोननो थाखाय आरो साफ्रोमबो एक्सपार्ट जानो थाखाय जोंनि सायावनो निर्भर खालामनानै मालायनि सायाव लामा नायाजासे बेखौ बानायना होनो थाखाय बेखौ स्टार्ट खालामनाया जोबोर बाख्नायथाव जादों आरो बेखौ जों बानायनाय 30 days बा 30 साननि गेजेरावदि मोनसे माने वार्कशप लादों बे जोबोद मोजां मोनसे सम बेनि गेजेरावहाय गोबां बानायग्राफ्रा रोंगोन आरो गोबां बानायग्राफ्रा बुरजा रोखोमनि दिहुननो हागोन जा एसे दिहुननो हागोन बे जाहाथे मोजां जायो आरो बेखौनो गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो हायोब्ला जाहाथे एनकारेजमेन्ट लानानै बा बेबायदिनो गोसो बोलोजों स्टार्ट खालामनो नाजायो बयबो मोनसे नङा मोनसे बे जोंनि दामजुआ नङाबा गोमालांसै आरो बेजों लोगोसे जोंनि हारिमुवानो गोमालांनायनि बाथ्रा जानाय नङा ओंखायनो बेखौ मोजां मोनसे आयदा बा मोजां मोनसे साननाय हनाय बेखौ आङो दिनै बाहागो लानो मोननानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादखौ बाख्नायबाय आरो जोंहा बिटिसि गभर्नमेन्टनि कालसारेल डिपार्टमेन्टनि CSD बा बिटिआर गभर्नमेन्टनि जइन्ट सेक्रेटारि बिथां फामि ब्रह्मआ बेवहाय फैनानै बाहागो लाफैनानै बेखेवफैनायखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोनबाय आरो बिथाङा जोबोद एक्साइटेडलि माने क'पारेट खालामनायनि बाथ्राबो होबाय गतिके बे नलेजआ बे मेसेजआ जाहाथे गासै बिटिसिनि EM बा सेक्रेटारि बिफाननि गासै बिथां अफिसारफ्रा बिउरिक्रेट्सफ्रा जाहाथे मिथिनानै बेखौ बयबो गोसो सिंजों सापर्ट खालामो बेखौबो आं बे मेसेजखौ हरबाय आरो जाहाथे बयबो अनसायो मोजां माने डिउ केयारजों डिउ सिनसियारिटिजों जाहाथे खामानि मावलांलायो फोरोंग्राफ्राबो सिनसियार आरो सोलोंग्राफ्राबो सिनसियार जानानै मोजाङै मोजां फोजोबहैनो हायो जाफुंसार जानो हायो बेखौनो आसा खालामनानै बयनिबो आंनि साबायखर आरो मोजां मोननायखौ रायजो राजानो आङो बावहरबाय नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।